हेलो एवरीवन बरायबाय फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय तो जायफ्रा मोजां मोनो एसे नायलांदोलै आरोना इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैबाय आङो तो एकदम इउनिक जागोन आरोना मडेलाहाय तो एसे दिन्थिलांगासिनो लोगोफोर तो मा बुङो बिदिखौ गांसो हाग्रा माने मेचिन आरोना जोङो माने बायनानै मोनो आजिखालि गोबां रोखोमनि नाथाय बेयो एसे इउनिक मडेला माने न'आव बानायनायसो जेरावबो मोना आरोना बे मडेलखौहाय तो आं एसे दिन्थिलांगासिनो ओरैबायदि माने ड्रेगनावहाय दिनै गांसोखौ एसे हाबाय ड्रेगन बागानावहाय तो आं एसे दिन्थिलांगासिनो इन्टारेस्टिं तो नायलांबाय थायोब्लानो जाबाय जायफोरा इन्टारेस्टेड नैबेयाव माने गांसोखौ नै हानाय जाजोब्बाय आरोना बिराद बरिया हाबाय बे ड्रेगननि सिङावहाय गांसो बेबायदि हाग्राफोरखौ माने हाजोबनाय जाबाय आरोना ओरैबायदि बरिया समान जालांखायो नै तो बे साइडजोंबो माने हानाय जादों नैयावबो एकदम लांदां जाजोबखायो आं मेचिनखौ एसे दिन्थिलांगासिनो लोगोफोर गांसोआ माने बिराद बरिया साफा जालाङो आरोना ओरैबायदि मोजांखा नायलांदो नै फुरा गांसोआ साफा जालांजोबो नै फेना बिराद स्पिड गिदिङो ना तो साफा जाखागोन गांसोआ बिराद मोजां तो सिखा खंखाइजों आरो बेसेबां दानबाय थानो ना आजिखालिथ' टाइम गैलाना सिखा खंखाइजों दाननायनि दिन गैला दानि जुगाव तो बेबायदि मेचिनफोर थायोबा आरो बिराद मोजां बा सुबिदा जायो आरो लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिंखा माने थाइसेबो खरस गैया बानायनायसो तो बेफोर साखाया जाहैबाय माने बाइकनिमोन आरोना फिसा फिसा बे साइकेल थायोना बेफोर साइकेलनिमोन आरो तो बेबायदिनो बानायनाय जादों माने बेखौहाय न'आवनो बिराद इन्टारेस्टिं नै फुरा साफा जालांजोबखायो टेनसन गैया आरोना ओरैबायदि मोजां नायलांदो नै फुरा थाखाया बेबायदि गोजौ गोजौ गांसोबाबो थाखाया आरोना फुरा समान जाबोजोबो एखे लेभेलावनो थांबाय थायोना बेयो बुस्थुआ तो नायलांबाय थादो एसे दिन्थिलांनि आङो बेफोरबायदि माने गांसोखौ हाजोबनो हायो आरोना तो सब साफा जाजोबो बेबायदि गांसोफ्रा गासिबो साफा जाजोबो आरो लोगोफोर ओरैबायदि टेनसन गैया कारेन्टजों जायो माने मेचिना माने बेबायदि आरोना नैबेयाव सुइच बर्ड दङ तो कारेन्ट लागायनांगोन नङाबा बियो जाया नायदो नै मेचिना माबायदि वा सिस्टेमा डेन्जारखाना तो बेजोंनो हानाय जायो सिङाव फांखा थायो नै बेबायदि आरो खुद बानायनाय माने न'आवनो बानायनाय आरोना बे फांखायानो ओरैबायदि माने स्पिडआव गिदिङो तो गांसोआ साफा जालांजोबो आरो लोगोफोर नायदो नै ओरैबायदि माने इन्टारेस्टिं बुस्थुआ ना मेचिना मोजां आरो तो न'आवनो बानायनाय बियो माने हागासिनो आरो दा गांसोखौहाय तो बेबायदि माने आं दिन्थिखाबाय जितु माने फिसा फिसा गांसोफोर दंना एसे गिदिरबाबो माने थांजोबो आरो सब साफा जाजोबखायो बिराद बरिया माने बायोब्लाथ' जों आजिखालि मोनो नाथाय खुद बानायनानैबो बेबायदि गांसोफोरखौ हानो हायो आरो दा लोगोफोर गोलाव खालामला बेसेखिनियानोमोन भिडिअआ तो मोजां मोनदोंब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो तो लोगोफोर गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय